ATMनिफ्राय रां दिहुनोब्ला नोंथाङा बेंकनो 23 रां मासुल होनांगोन। ATMनि मोनफ्रोमबो ट्रेन्जेक्सनाव बेंकआ मासुल लागोन। हादोरनाङैनो ATMनि बेसेना बांनो थांगासिनो दं। नंगौ, रिजार्भ बेंक अफ इन्डियाया मे दाननिफ्राय ATMनिफ्राय रां दिहुननायनि मासुलखौ 23 रांसिम बांहोदों। थांनाय 28 मार्च एबा मैया रिजार्भ बेंक अफ इन्डियाया बेंकफोरनो मोनसे नटिस होदों, जाय रिजार्भ बेंक अफ इन्डियाया ATM ट्रेन्जेक्सन फिसखौ बांहोनो गनायथि होदों। जुदि नोंथाङा गुबुन बेंकनि ATMआव रां दिहुनो, अब्ला नोंथांनि पकेटआ लांदां जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा फैगौ 1 मेनिफ्राय गुबुन बेंकनि ATMआव रां दिहुननो सानदोंब्ला गोबां बार सानग्रो आरो नोंथाङा सोलिबाय थानाय नेम बादियै गावनि बेंकनि ATMनिफ्राय दानफ्रोमबो खेबबा बेसेन नाङै रां दिहुननो मोनगोन। नाथाय गुबुन बेंकनि ATMनिफ्राय रां दिहुनोब्ला 23 रां मासुल होनांगोन। ATMनिफ्राय रां दिहुनोब्ला नोंथाङा बेंकनो 23 रां मासुल होनांगोन। ATMनि मोनफ्रोमबो ट्रेन्जेक्सनाव बेंकआ मासुल लागोन। हादोरनाङैनो ATMनि बेसेना बांनो थांगासिनो दं। नंगौ, रिजार्भ बेंक अफ इन्डियाया मे दाननिफ्राय ATMनिफ्राय रां दिहुननायनि मासुलखौ 23 रांसिम बांहोदों। थांनाय 28 मार्च एबा मैया रिजार्भ बेंक अफ इन्डियाया बेंकफोरनो मोनसे नटिस होदों, जाय रिजार्भ बेंक अफ इन्डियाया ATM ट्रेन्जेक्सन फिसखौ बांहोनो गनायथि होदों। जुदि नोंथाङा गुबुन बेंकनि ATMआव रां दिहुनो, अब्ला नोंथांनि पकेटआ लांदां जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा फैगौ 1 मेनिफ्राय गुबुन बेंकनि ATMआव रां दिहुननो सानदोंब्ला गोबां बार सानग्रो आरो नोंथाङा सोलिबाय थानाय नेम बादियै गावनि बेंकनि ATMनिफ्राय दानफ्रोमबो खेबबा बेसेन नाङै रां दिहुननो मोनगोन। नाथाय गुबुन बेंकनि ATMनिफ्राय रां दिहुनोब्ला 23 रां मासुल होनांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां, दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय KG1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा UN एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।